खुलुमबाय फाइनालि आं थांगासिनो गणेश मन्दिराव मालायनो नोंथांमोना नायदो मालायनो नागिरदो आङो ओरैबायदि खुसि आङो हाथायानो लोमलांलांखोनो बास लाबाय हाथायखौ नुगोन ना मारामनाव हाथाया फैमारबाय आंनाव Google AdSense आव नोंथांमोननि अननायावनो बियो फैबाय आं बिराद खुसि दिनैहाय आयौ दा बुंसै आरोना बे खुसियावनो आं दिनै जायोसै मम' Momo जाखांबाथाय आमेरिकानियाव फैनायखौ बेरायहैसै आरोना जोंनि बङाइगावखौ देखायहैसै जाना लागोनसै मम'खौ उडी माने के वो खाली ना लोग ना आले तो नवंबर तो 23 तारीख Thank you so much नोंथांमोननिसिम बयनिसिमबो जाय आंनि भिडिअखौ नायनानै नैबे बुस्थुआ सफैबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद साबायखर नोंथांमोननि थाखायसो बे बुस्थुआ सफैबाय जाय बिथांमोनहा आंनि भिडिअखौ नायो आंनि भिउवार्सफोर साबस्क्राइबारफोर आयौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरबाय आं सयथिबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आयौ बुंनो हायै खुसि जाबाय आङो जोबोद खुसि आङो थ' बेनोसै दिनैनि भिडिअआ बेनि थाखायनो ससेल' आरोबाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय जेरै बिथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायो आंनि भिडिअखौ मोजां मोनो खुलुमबाय आरो मा बुंबावनो बेनोसै ओमफ्राय आंना गोसोआ बांसिन गुदुं जाबाय एकदम गोसो बायदि भिडिअ बानायनो सानफ्रामबो भिडिअ लाबोबाय थानो सानसेयावनो मोननै मोनथाम आगारनो बिराद गोसो जायो आरोना ओमफ्राय मा बुंनो आंना एसे प्रब्लेम फाइनान्सियेलबो बांद्राय ओंखारनो हाया आङो न'निफ्राय ओंखायनो जाखिनि हायो आङो न'निफ्रायनो बानायो न'आव बानायो ओमफ्राय जेराव थांनाय जायो आं बेयावल' बानायो आरोना बेनो मिडल क्लास फेमिलिनिफ्राय बेनो आङो हानायखिनि बारा मोजां भिडिअ लाबोनो नाजानोसै जाय जाखौ हायो गाज्रि मोननाङा थेंक इउ आरोबाव